बेबाराव फिन जानजि खाफ्रादों बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म रायजोफोरा आंखौ लुबैदों बियाबनि रायजोफ्रा फिन आंखौ नागिरदों देग्लाय फैगौ विधानसभा बिसायख'थियाव दारायगोन पार्टीनि हाइकमान्डआ टिकेट होआब्लाबो बादायनो थियारि जादों बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बे बाथ्राखौ फोसावबाय बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि 16थि गायसंथि सान फालिथायाव नुजाथिनानै बेबायदि बिबुंथि लाखियो प्रमिला रानी ब्रह्मआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि गायसंनायनि थाखाय रुंसारि बारग' गिबि मन्त्रि तरुण गगैखौ साबायखर जासियो प्रमिला रानी ब्रह्मआ जागोन जानाया बियो खुनु माबा गैया आख' फाख' गैया जौसे जौखोन्दो रोखा औ बे नंगौखा आं बेखायनो जेबो बुङाखै लुबैनाय थायो सोरबा गेलेनोबो लुबैनाय थायोब्लाबो जोंना लिडारफ्रा आरो जोंनि पार्टिया जेखौ लुबैयो बेखौनो होनाय जाथों आंनि लुबैनायाबो बेनो आरोखि आंखौ नङा जोंनि पार्टिया जायखौ लुबैदों बेनो होथों आंनि थाखाय आं बुङाखै पार्टिया जुदि लुबैदोंबा आंखौनो होथों आरो जुदि आंखौ दोनथ'थोंसै होननानै सानोबा आं थाथ'गोन जेबो बहाय माबा गैया बार्गेन गैया थांनाय समाव जिहेतु UPPL नि दखलाव नोंथांमोना आं मोजां मोनदों खिन्थु सिगांनि 5 बोसोराव जोंखौ लेंहरनाय जायाखैमोन बेवहाय खुनु प्रग्रामाव आं फैनो मोनाखै एसे दुखु फैदों खारन इउनिभारसिटिया आंनि आखाइजों माने गसंनाय मोनसे माने सोलोंथाइनि माने अनुस्थान गिबियावनो आंनो फाइट खालामनानै बे इउनिभारसिटिखौ फसंनाय जादों सिगां जोंनि मानगोनां आंनि सिगांनि मन्त्रि माने सोलोंथाइनि मन्त्रि सोरगोयारि जालांबाय बिथाङा थानेस्वर बर' बिथाङा बेवहाय जोंनि क'क्राझाराव फैनानै मोनसे इउनिभारसिटि केम्पास फसंनायनि थाखाय सेंसन खालामनानै गालांदोंमोन जों केम्पास होननायखाय माने गोसो होआ